रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारनि सायाव हाग्रामा महिलारि सारा मा सावरायगासिनो आरो मा थांखि लागासिनो बेजोंनो लोगोसे एसटि दाबिनायनि सायाव आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारा मा थांखि लागासिनो आरो मा फोरमायखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंग्रो। दा रायजोफोर नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खावलायग्रोयो नैबे आंनि सेकेन्ड इउटुब चेनेल बस्क' बर' 2.1 चेनेल जायफ्रा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो। मानो होनोब्ला नैबे आंनि बस्क' बर' 2.1 सेकेन्ड चेनेलासो आंनि थाखाय इम्परटेन्ट जानानै फैबाय। बिनिखायनो नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होग्रो। दा अब्ला रायजोफोर जोंहा गुबै टपिकआव थफिनदो। जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारनि सायाव हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावगासिनो बेजोंनो लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोरनि केस नांनानै थानाय बिथांमोननि सायाव मा थांखि लादों स' नोंथांमोना खोनासंलां आरो बुजिनो मोनगोन। जे थांनाय इलेक्सननि सिगां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंदोंमोन नङा होनब्ला जेब्लानाखि आं पावाराव फैगोन जेब्लानाखि आं सरकाराव फैगोन अब्ला आङो एनडिबिनि रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनायजों लोगोसे एनडिबिफोरनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन। थारैनो बे खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुंगोन ना मावफुङा बेखौ नोंथांमोना जोबनायावसो मिन्थिनो मोनगोन बा नुनो मोनगोन। थारैनो हाग्रामा महिलारि सारा एनडिबिनि जोनोम होगिरि रन्जन दैमारि सारखौहाय जोबथेसानिफ्राय उदां खालामनो हागोन ना हाया नैफोरबायदि बाथ्राया जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि जागासिनो आरो बेखौ जोङो बुजिनो लुबैदों जे हाग्रामा महिलारि सारा बा बिपिएफनि दैदेननाय सरकारा निस्सय एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारखौहाय उदां खालामनायजों लोगोसे गासै एनडिबिफोरनि केस एनडिबिफोरनि जेंना बेफोरखौ सुस्रांनानै होगोन होननानै जों रायजो राजाफ्रा आसा खालामो। दा बेजोंनो लोगोसे जे एसटि दाबिनायनि सायाव जोंहा नङा होनब्ला रायजोफोर एसटि दाबिदों गुबुन हारिफ्रा 6 जनगोष्ठी गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा। दा बिनि सायावनो जोंहा हाग्रामा महिलारि सारा इलेक्सननि सिगां बिथाङा बाथ्रा होदोंमोन जे बै जनगोष्ठी 6 जनगोष्ठी सुबुं रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा मा इलेक्सन केम्पेइन खालामनायनि गेजेरजों मा एसटि नांगौ ना हानि पाट्टा नांगौ बैफोर बाथ्राखौ सोंदोंमोन आरो बिथांमोना फिननाय होदोंमोन जोंनो हानिबो पाट्टा नांगौ लोगोसे एसटिबो नांगौ। दा हाग्रामा महिलारि सारा बिनि सायाव मा बाथ्रा बुंफिनगोन दानि बेलायाव जे बिथांमोना बै एसटिखौनो लानानै बिथांमोना डिमान्ड खालामगासिनो आसाम सरकारनिसिम। थारैनो बै एसटिखौ हाग्रामा महिलारि सारा मा बुंगोन थारैनो हेंथा बाथ्रा बुंनो हागोन ना हाया नैफोरसो सोंथि जानानै दं नङा होनब्ला रायजोफोर। दा जेखियानो जायाथों मानो थारैनो इलेक्सननि सिगां जायफ्रा 6 जनगोष्ठी गुबुन रायजो राजाफ्रा एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे जे पावाराव थानाय दैदेनगिरिफ्रा निस्सय बे एसटिखौ होयोब्ला जोंनि ट्राइबेलाव थाखानाय बा जोंनि एसटिआव हाबनानै थाखानाय रायजो राजाफ्रा मा जागोन दा बेबो बाथ्राया नङा होनब्ला। दिनै थारैनो हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि एसटिखौ होना लायोब्ला गावनि थाखायनो मुलाम्फा नाथाय फारसेथिं मा बै ट्राइबेल जाया ट्राइबेलाव दंखायो जाया एसटिआव हाबनानै दंखायो बिथांमोननि जेंनाया मा जागोन आरो बिथांमोना सरकारनि हेंथायै मा बाथ्रा बुंगोन बिथाङा बेखौबो सानदोंना सानाखै बेखौ जों बुंनो हाथ'वा दायो। थारैनो एसटिखौ होनानै लामारोब्ला निस्सय हिमन्त बिश्व शर्मा सारा फैबाय थानाय इलेक्सनाव जेनगोन बे रोखा नंगौना नङा रायजोफोर। जोंबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा मानो होनोब्ला जोङो एसटिआव थाखानाय जोङो ट्राइबेलाव थाखानाय मानो होनोब्ला जोंनि 10% मोनो होनदों जोंनि एसटि आरो ट्राइबेलनि गेजेराव नाथाय बेखौनो बै 6 जनगोष्ठी गुबुन रायजो राजाफ्रा लुबैबावदों। गाज्रि मेगनजों नोजोर नायनानै बिथांमोना जोंनि जि इसेल' पारसेन्ट मोननायखौनो बिथांमोना लुबैबावदों। अब्ला जुदि बिथांमोना हाबमारोब्ला एसटि मोनमारोब्ला अब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे ट्राइबेलाव थाखानाय रायजो राजाफ्रा बेसेबांबा खस्थ' बा बेसेबांबा जेंना जागोनखौ जों नुहुरदों। बिनि थाखायनो जोंनि ट्राइबेलाव थाखानाय एसटिआव थाखानाय रायजो राजाफ्राबो मोजां मोनाखै बैफोरबायदि हाग्रामा महिलारि सारनि जे रादाय होबोनाय लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सारनि हेंथायैबो बा हिमन्त बिश्व शर्मा सारनि बागैबो गोबां बाथ्रा बुंदों जोंनि रायजो राजाफ्रा नङा होनब्ला। आरो बै एसटिखौ जुदि होनाय जामारोब्ला निस्सय इलेक्सनाव जेनगोन आरो जोङो सरकारनि हेंथायै गोबां खुद्रिसारनो गोनां
दा बिनि बेलायावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर हाग्रामा महिलारी सारजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सारनि सायाव जोंनि एनडिबिनि रन्जन दैमारी सारा उदां जानांगौ आरो जोंनो नांगौ बड'लेण्ड आलादा जायाव जोंनि दैदेनगिरि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारानो जोंनो फोरमायबोदों आरो फोरोंबोदों आलादा बड'लेण्ड रायजो मोनाब्ला जों जिराया नङा होनब्ला बै बड'लेण्डआसो जोंनि थांखि आरो बड'लेण्डखौ जोंनो आरो बै बड'लेण्डखौसो जोंनो नांथारगौ नङा होनब्ला आसाम 50-50 बे बड'लेण्डनि थाखायनो जोङो सोमावसारफिननांगोन रायजोफोर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब